खुलुमबाय का जतन न 10 तारिख डिसेम्बर सिनी वर्ल्ड नि लार्जेस्ट पार्टी बीजेपी जनजाति मोर्चा रावनि कायसा गैदारिं दङ अ गैदारिं गोबां मा सिनी जनजाति खायनाय तिप्रासा ताहुति बुकुसं अफ्रा साग्रा नरक फायनाय फायदि काहाम कक पार्टी जे जानजान हानजामानि खलायनांगौ खलायदि किन्तु जे नरक एक दुइटा क्वेश्चन नंग जनजाति मोर्चा ते चीफ मिनिस्टर नरक मासुंनाय नरक साइमानो जे फाइनाय फेब्रुवारी बा मार्च चिनी क्लास 10 ते 12 नि फाइनल एग्जाम मंगनाय चिनो एग्जाम गोबां मासिनि ताखुति बुकुसं जे नंनि जनजाति खाय तंनाय बसानि नंनि बसारक ते ताखु बुकुसंबो कब्रक सब्जेक्ट नाजा तंहायसि ओ कब्रक सब्जेक्ट थानाय बसरो किन्तु जों रोमान स्क्रिप्ट नि ऑप्शन मालिया तामबाबो हिंगे जों साइमानो जे चिनी तिप्रा हास्तिनि जब तो तिप्रासा 99% तिप्रासानो कब्रक नो रोमान स्क्रिप्ट बायनो यूज खाय इन मोबाइल लंथुन फेसबुक लंथुन एप्लीकेशन लंथुन सीमा लंथुन जब तो किछु रोमान स्क्रिप्ट नो यूज खाय गे तामनि बागै जे जागा तिप्रासारक जब तो नो रोमान स्क्रिप्ट नो यूज खाय तो गाय तांगै एग्जाम खाय चिनी तिप्रासा ताहुते बुकुसं रोमान स्क्रिप्ट नो यूज मा खाया आपनि प्रश्न नरक मा सुंनाय नंनि जनजाति मोर्चानि एमएलए मिनिस्टर चीफ मिनिस्टर नो नंबर 2 नरक मा सुंनाय बीसी इलेक्शन नि आंगै बीसीओ कोनो कामुंगिया कोनो फैसिलिटीज फायांगै तंखा आबन सुदो आ जागा तिप्रा मथा खायनि सिमिया नरकनि जनजाति जे बीजेपी खायनाय नरक बो सुजुग सुबिदा मा यांगै दङ नरक बो क्वेश्चन मा खायनायसि नंबर 3 नंनि चीफ मिनिस्टर जे 6645 कोटी टाका जे रां रहर कायनि सामानि ओ रां रहमानि नरक तांगै माया जनजाति खायनाय रक नरक आबनि जवाब सानदे हायसि जदि रह तंगाय चुंकां माया हिनि नरक सुंदे हायसि नरक मा सुंनाय आं ताबुक चैलेंज ते हिमोदि कक सावहायसि दम तंखाय चिनी जनजाति मोर्चा रनि 7 जना जे एमएलए मिनिस्टर नरक सागलाय दिहायसि हिम्मत तंखाय चिनी बरम गोनां रामपद बरम गोनां विकास देरुमा बरम गोनां सान्त्रा चाकमा समबुला चाकमा निनि माइलो फामक संजिदिया चिनी बरम गोनां सुक्ला चरण नवतिया नरक खनानि अगेदनि बिसिंति सागलाय दि जे ताकलाय रोमान स्क्रिप्ट बायनो जे एग्जाम पेपर सेदिंनाय रोमान स्क्रिप्ट बायनो आन्सार मा सुइनाय ते बीसी इलेक्शन तामोइया आबनि आन्सार नरक मारिनाय ते नंनि चीफ मिनिस्टर जे सामनि 6600 कोटी टाका आबनि मेमो फुनुकदि आबो नरक हिमते दमदम हगाय खना तिप्रा बासिनि बिसकांगो नरक आबो क्लियर साइज रेखारि दियासि नंनि हिमत ते दमदमखाय आं नंनो जवाब सान होसि नरक आबनि जवाब मारिनाय ते तिप्रा सारक नरक बसुं दियासि नंनि बसारक तामगे रोमान स्क्रिप्ट बाय मासियांगनाय तांगे बीसी इलेक्शन नि आं तंनाय तांगै যদি চিফ মিনিস্টার 6600 কোটি টাকা রহ তंगाय जों जनजाति मोर्चा खायनो तांगै असु सुबिदा मायांगना ना नरक बाबु सुंदे हायसि खना आशा खायो जे जनजाति मोर्चा खानाय एमएलए मिनिस्टर नरकनि खनानि गेदारिंनि 10 तारिखनि गेदारिंनि बिसिङाव मकंनि नरक जवाब दिवै सराय सराय केरि नायनो हामबाय।